Hai Abu Nisra. Hai. Hello, Hastai. Oh Abu. Nojorखौ गोजौआव थिनहरलाय। दे। नोजोर नोंखौ गोजौआव आब'नि जिरायनो लिंहरदों। मानोबा लिंहरदोंमोन आब' निजोरा? आब' दा बुं आंखौ। सिनियरखौ आब' बुङाबा माथो बुंनांगौ? बुंनांगौ नाथाय आंखौ नङा। नों मा बुंनो सानदों थोंजों बुङा मानो? आं बबेनिफ्राय जागायबावनो? दे थाब आंना क्लास दं। रथना। नैबे 8 सारिनि खन्थाइ नोजोर आंनो फरायना हो। बेखौथ' नोंनो फरायनो हायोना? प्लिज। खन्थाइआ मोजाङानो। आरोबाव खन्थाइखौ खेबसे बोलाबाव। आं आरो खेबसेबाव। नोंखौ मोजां मोनो। बेफोर मानि जिरा? नोंगौ नोजोर नों जेखौ बुंदों बेयो सैथो। आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय निजिरा नों जाबाय सिनियर आं जाबाय जुनियर। बेफोर गाव गावनि साननायसो। आंहा दा बेफोरनि फिननाय होनो सम गैथ'आ। औ हासथाय बबेयाव? जागोन दे। आंलाय नोंनि माला खोथा दाना। औ दे। नोजोर नों फनखौ सानदे। जागोन दे। आब' औ हासथाय बोरो नोजोरा। बैयाव दं। नों बेयावनो थाथ' हासथाय। दे। गाज्रि दा मोनसे नोजोर नोंनि सेराव फैबाय। आं मिथिखागौ निजिरा बियो नोंनि सोलो जानांगौ। बिसिम लिंहरनाया जेबो नङा दे जाहोना मा? जाहोनथ' गैया थेवबो आं बुंसै। आंनो फिननाय नांगौ नोजोर। नोजोर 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 खालि नोंनि खुगायाव बेल'सै नामा? औ नोजोर आं मेगननि नोजोरजोंनो हास्थायाखै नोंखौ। गोरबोनि नोजोरजोंबो हास्थायदों। बुंनाया जोबोद गोरलै निजिरा नों बेखौ खेबसे सान। थेवबो नोजोर आंखौ नोंनि जिउआव खेबसे जायगा हो। थ' बिदिब्ला थाबाय थाबाय फोरमायलांनि।
बाथ्राखौ दाफोलावसो नोजोर होनानैसै। निजोरा आं दा नोंनो फिननायखौ होनोसै। आंबो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो निजोरा। नाथाय आंनि बे रावनि थाखायसो मोजां बुंनो हायाखै। आं नोंखौ मोजां मोननानै खहा खालामा नोजोर। नोंजोंनो बे जिउ मोनसेखौ थागोन। थ' बिसोरखौ थांनाय लोङै दिनै। नोजोर दोनथ'लाय। थ' थांदिनि निजोर आरो नोजोर। थ' बिदिबा थांनोसै। थु बैथिंजाय जिरायहैनि। दे दानिया बुंदो। बिसिम लिंहरनायनि जाहोना मा? नों सिगाङाव सोरखौबा मोजां मोनफेरबायमोन नामा? मा बेखौ सोंनोसो बिसिम लिंहरदों नामा? ओहो बिदि नङा। होनबालाय माथो? मानोथो सिरि थाखो? जेबो नङा। आंहा फरायनांगौ गोबां दंबावो। बेफोर समजों लोगोसे गासैबो जालांगोन। मा आंखौ गारनानै थांजानो गिदों? ओहो आं बिदि साना। बारा गोजोन सुदेम बारदों मोजांथार। औ थारैनो बियो मिथिंगानि बिखायाव सिथाबनानै थानाय। सम जासिगोन नोजोर थुदो थांदिनि। थु निजोरा।